Hi guys, नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय जाबाय। दिनै आं मोनसे vlog भिडिअ बानायदों। नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। आं नोंथांमोननो भिडिअखौ फोरमायना होगोन। नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थानो हागोन। जोंनि अमा बेदरखौ मारै हांनानै जायो बा मारै सावनानै जायो नोंथांमोना नुनो मोनगोन। नोंथांमोना मोजां मोनोबा नायनानै लाइक खालामनो बा साबस्क्राइब खालामनो दाबाव। नोंथांमोनखौ गुरैयै आं रिक्वेस्ट बानायो। आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनो हागोन नुनो मोनगोन। आं नोंथांमोननि सिगाङाव लाबोगासिनो दं दान्दिसे उनावनो। Обнимай меня крепко, как никого и никогда не обнимай. Давай с тобой забудем лето. You so fucking precious when you smile. Hit it from the back and drive you wild. You so precious when you smile. Hit it from the back and drive you wild. Show me what you got now, come and make it worth my while. Give it to me, I'm worth it. Just give me you, baby, I'm worth it. All I wanna do, I'm worth it. If I say it's true, give me, I'm worth it. I'ma give it to you, give it to me, I'm worth it. Oh well. Karma's a bitch. I'm starving. This Rinse out, drop that low. Rock that run, that this how we from. Easy now, no need to go down. Easy now, no need to go down. Rock that run, that this how we from. ट्रेन फैबाय बल गेलेनांगौथ' बुब्रा जायगा बुब्रा जिबायलि जाला जोबोद गोथाव जादों ए थिखानिलै गाबाखौ आखाइ सरब्रा सिङाव बिदिमा गैया नामा बिदिबा हाराखौसो मोनजाफ्लांदों माथो जोंना जायगाखौ सोलायनाय जादों बेयाव बारा मोजां जायाखैनो